Guys, Swrnwba second hand sandel नांगौबा लांफैदो नै गासिबो गानला आरोना इखौ गोसोमखौ माखासेखौ गानो आरो एथ' गोदानसो बोराय जाबाय आरो एसे आरो खावसेया बबावबा थाजोब्बायलै इफोराव सोना माने हाबलाबायना दंजोबो आं नागिरना मोनासै नै इफोराव मा होनो एक्सट्रा सोलाबायनाया इयावबो मा दंमोन मिथिला बे बाकसफ्रावबो दंलाबायोमोन आं बख'वासै माखासे दंबायोमोन नै सोरनोबा सेकेन्ड हेन्ड नांगौबा लांफैदो गासिबो आंना नै बिदि गोजा आरोना पाम्पसु माने एकदम पाम्पसु नंथारा आरो बेखौ मा होनगोन आं सेन्देलखौ इदिखौसो गाननो मोजां मोनो आरोना डाइरेक्ट थ्रोब सोनाय ओंखायनो आंना बेफोरसो बांसिन आंना 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आरो दंबावोमोनलै बिदिखौसो आं बिराद मोजां मोनो आरो गाननो थाखाय बेयो गासिबो बोराय गोजा आरोना सेन्देला आङो अबेखौबा इउज खालामो अबेखौबा इउज खालामा ओरैनो हाबनानै थायो ओमफ्राय आंना हिल्स बारा गैखाया आरोना मोनफा मोननै दं बेखौ खोन्थाथ'ला आं होनदों आरो इ फ्लेट्स गोजा आरोना गासिबो फ्लेट्स आरो जुता दंमोन जुताखौबो खोन्थाथ'ला आं होनदों अबावबा हाबना थाजोब्बाय ओइ सिंफ्राव नायलाय बाकसानो बाकस इयो मिस्टारनिसो आरोना बेफोराव सब हाबलाबायना दंजोबो आं नागिरनो हाला माने बिराद धुला जाना दं सिङाव माने गोबावथार जाबायना साफा खालामाखै ओंखायनो दा आङो सोना दोनफिनजोबनोसै आरामनो बख'नायावथ' जा मोजां बख'बाय सोनायावसो दा खस्थ' जासिगोनलै गरमाव नायनो मा मेथाइ रसमलाई गोलैजोब्बाय ओरैये माबानायासो मोजांलै बे बाथि माबाया हानिया मटका खेवलाय नायनो माबा मोनसे माबामोनलै मलाय सम सोमलै नों दलर लाबासै जे दलर माने बाइकआवसो इलायनाय बबाव जानो बेलाय जालायो गैला सिख्र'बालाय बे जायाना बेजों बे एफा माबायो फ्रिजआव सोना दोनदो बे दोननांसिगोन दोनबालाय मोनसे दंमोनलै र' माबा बबे मोनसेयाव सोना दोनथाय बे सानासो बेजों बेखौ ज' गलायासो दिनै एफा गोराजों खेथाबा जायो जि गखाबोबाय बिदैया बायनायबानो इनिया बांसिन गदों नागिरबा मोनाखै माथो आंलाय बेयावसो दं इयो मानो इखौ जाया बेखौ दा जागोनब्रा ज'नो एखे मोनसे बेलेग फैदोंमोन देलाय जानोसै गाइस नै मलाई चमचम ना चमचम इयो मिस्टि आरो जेनेबा मिस्टि ना होमबाथ' मा बख'लायनो खेवनो होनसै डेन्जार गोथावखा नै जोंहा दिनै दाउजों आलु जानोसै आरोना दाउजों आलु नैबे आलुखौ आङो एसे एवफ्रामना लादों आरोना एसे बेलेग स्टाइलाव जानो दिनै आलुखौ एवफ्रामना लाबाय ओमफ्राय नै इयाव पियाज जिरा तेजपात ओमफ्राय बानलु गोरान थाइनै होदों आरोना दिनै बिदि होना ओंख्रि संनायनि आङो एसे गोदान स्टाइलाव गोदानथ' नङा पुराना होनबाबो बे दाउआ बयलारसो आरोना ओमफ्राय दा बयलार हरनोसै पियासा जाबाय साराया गिदिंबावबाय आदै
संख्रि हालदै ओमफ्राय मस्ला मस्लि देनायखौबो हरनोसै माने सामब्राम गुफुर हाइजें देनायखौ नै गासैखौबो होना लाजोब्बाय आं मस्ला मस्लिखौ दसेनि उनाव आलुखौबो होनोसै आरोना आलुआथ' एवफ्रामखानायसै नालाय नै दा आलुखौ हरनोसै आरोना आं माने बे आलुखौ एवफ्रामना होबा मा जायोनो माने आलुआ बायानो आरोना एरबाबो बारा इदि होनो आरो मानसिफ्रा ओंखायनो आंबो दिनैसो फार्स्ट टाइम बिदि आलुखौ एवफ्रामनानै संदों आरो नायनोसै माबायदि जायो टेस्टआबो ना खोबना दोनथ'नोसै नै ओरैजाय ओंख्रियाव दै होना लाबाय ओंख्रिखौ नायनि र' माबायदि जाना दं ओंख्रियाबो नै आंना मोनथारसिगोन एरना नायनि एसे बिदैखौ फोरानबावनोसै होमबानो जाबाय वाव नै आंना ओंख्रिया मोनबाय बेनिफ्राय दा दुन्दिया हरनोसै आं दुन्दिया ओंख्रिखौनो गोसोमसो नुबाय माथोलै बिदिखौ दोनसै ना बेखौ वाव जाबाय गाइस दा खांनोसै बेखौ स' गाइस जोंहा दिनै रुटिसो जागोन आरोना नै रुटिखौ नाना दोनदों आङो बरियानो बेखौ खोबना दोनबाय आधा घन्टानि बारबाय नै दा नानोसै आटाखौ मोजाङै नानो रोङा आरोना नै नाखांबाय आरोना गाइस पुरा नै गैला नाखांबाय 6तामोन आरोना गांथाम होनदो आरो नै आंना रुटिया जाबोगासिनो होनदो आरो जोंना नै बियो नन स्टिकिसो आरोना बेयाव मोजां नंगौना नङा मिन्थिया ना माबानो थाखाय मा होनो सावनो थाखाय नै जि मोजां बुबोगौ नै नै रुटिखौ सावखांबाय आङो बरियानो पुरा कमप्लिट ओंख्रियाबो दा जानोसैल' आरोना दा आङो खुरना लाग्रोनोसै रेडिनो स' गाइस नै रेडिनो खुरना लाखांजोब्बाय जोंहा बोरायबो बुरिबो सानैजों नै जोंना दिनैनिया स्पेसियेला बेनो आरोना आलुजों बयलार पियाज बानलु रुटि गाइस नै पुरा जाखांजोब्बाय आंल' नङा आरो मिस्टाराबो जाखांबाय ओमफ्राय नै जोंना ओंख्रिया थाबावबायसो जानोनो हायासै ओमफ्राय दा थोरसि लथा सुना लानोसै